जाथिया मा जाहोब्ला गोजोन मारो नारी जाथिया मोदायाबो मोनथिया बहुदाबो मोनथिया हिनजाव जाथिजों भगवानाबो देरहानो हाया सिमाङाव limit नोंखौल' मानोबा मोगथाङाव limit नोंखौल' मानोबा आखा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो limit नोंखौल' limit नोंखौल' सिमाङाव limit नोंखौल' मानोबा मोगथाङाव limit नोंखौल' मानोबा आखा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो limit नोंखौल' मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौसो नुसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौसो नुसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार रबिबार 1 तारिख ना 2 मास फागुन मास ना सैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनि गावदां महरा आखा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो limit नोंखौल' मोनफ्लांबाय थायो सना मोनफ्लांबाय थायो ला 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 दाबादैयाव नों बोरैबा ब्रेकआप खालामबा आं मा सुरै सुरै स्कुल हरै हरै गाबबाय थागोन सना फरायसे लेखा गलायना बिमा बुरखाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गोरखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव limit नोंखौल' मानोबा मोगथाङाव limit नोंखौल' मानोबा आखा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो limit नोंखौल' मोनफ्लांबाय थायो दं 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 मोनफ्लांबाय थायो दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो Thank you